खुलुमबाय बयनिसिमबो नोंथांमोनखौ बयखौबो जोंनि चेनेलाव बरायनायखौ जासिहरफिननाय थाबाय। ओमफ्रायो दिनैहाय जोङो आंनि आइजों आंजों बेरायनो थांगासिनो दङ। बेरायनो माने एसे खामानिबो दङ, ओमफ्राय बेजों लोगोसे बेरायथावथावबो जासिगोन होननानै जों माने सानैबो फैबाय आरो आंनि आइजों आंजों। ओमफ्रायो नोंथांमोना बिदिब्ला नायलांदो दिनैहायनि ब्लगखौ। बिनिफ्राय आंनि बोराया फैयाखै, बेयो न'आवहा दङ। नोंथांमोना बांसिनानो सोङो नालाय ब्लगावहा नुवाबाथाय गुमैखौ मानो नुवाखै माहा थांदों होनना सोङो नालाय। ओमफ्राय आं बुंखाना होनोसै, गुमैया दिनैहाय न'आवसो दङ। ओमफ्राय जोङो आइजों आंजोंसो फैदों दिनैहाय। ओमफ्राय जोङो मा जायगा खोन्थिनो हायो बा मा जालाङो नोंथांमोना ब्लगनि गेजेरजों नुलांबाय थागोन, नायलांबाय थादो। बिदिब्ला दिनैहायनि ब्लगखौ गारिया दायो बासआ माने रङियायावहा लाखिथ'ना दङ आरो। ओमफ्राय बेयावनो आङो इन्ट्र'खौ होबाय। जोङो मोनहैखासिगोन, गुवाहाटीयावसो थांगोन नालाय। ब्रिज मोननोसै जोङो, नै मोनबायानो दे। नै माला मोनहैबावो, दाबो मोनहैला जोङो। नै दासो ब्रह्मपुत्र ब्रिज मोनदों। दायो नै जोङो बासनिफ्राय ओंखारबाय। ओमफ्रायो ससे थाबायनांगौ नालाय, ओमफ्राय ससे थाबायगासिनो जों दायो। नै थाबायना थांगासिनो दङ। दायो ससे थाबायना फैनानै जोङो मोनैयाबो गोलाव गाखोखानांगौ। आं बाथारबाय गाखोनो। माला मोनहैयो। फाइनालि बेलतला मोनफैबाय जोङो। नै साथाया बिरखारलांबायमोन इसोरना। नै बेखिनि एरियाया बेलतला। दायो जोङो नै बेखिनियाव ओंखारफैबाय। ओमफ्राय जों दायो नै मादैनि थाखाय माने साम' नागिरगासिनो दङ। साम' जानो लुगैदोंनो, जिहेथु जोंनि मादैनि न'आ गुवाहाटीयाव, बेयावबो हाबलांनोसै जोङो। ओमफ्रायो साम' नागिरगासिनो दङ जों दायो नै बाजारावहा, बेलतला बाजाराव, गुवाहाटी बेलतला। मादैया जोंना साम' जायोनो, ओमफ्राय साम' लांफानो नागिरदों। नै सेरसे। बेसे लानो नागिरदों मा? सेरसे 1.5 केजि। लांफाखानोसै आरोना। जोंथ' गुवाहाटीयाव दंफैयो नालाय दायो। नै बेलतला बाजार बियो। नै देर किल' लानोसै। माजों जासोगोनसै। लोंनो थाखाय मोजां बेयो आमलाया। नै सेरसे लांनोसै जोंहा।
मोजां गैया माने बस्थायाव लाबोनायखाय मुजिजोब्बायलै दादो दे हमनाय जाबाय जाबाय मा लाबोगोन आरोलाय जेबो नांथ'ला दे गारियानो थांनोबो हाला फैनोबो हाला नै गेजेरावनो थाबाय ओरैबायदि गारि माने जाम जाजोब्बाय जेरावबो सिगाङावबो उनावबो माने थांजालानो आरोना गारियानो मा जाबावगोन दा नै बेसेबा गरमखा दिनैहाय सान्दुंबो गोसा दायो जोङो फैनानै बिरुबारि मोनफैबाय जोंनि मादैमोननाव थांसै दायो जा ओंखाम उखैखाबाय ओमफ्राय शपिं खालामनो फैनाया आं जेबोखौनो फसायासै गस्लाबाबो ओमफ्राय जिबाबो आरो जिखुनुखौनो आं जेबो फसायासै बेयाव माने लकेल बाजार नायो बिस्तिबार आरो रबिबाराव जायोना बेलतलाया ओमफ्राय दायो उनावहासो दायो थांफिनसिगोन बेलासियाव ओमफ्राय नै आगैखौ लोगो मोनबाय कलेजावहा थांदोंमोन हाय मास्कखौ बोखारना खोन्थिबावो नामा नङाबा मोखांखौ सिनायनाय नङा ना ओमफ्राय नै बिमा दङ ओइथिंजा नङा माबाया साम'आ लाद' साम' बायना लाबोबाय बिस्रानि बिमाया जायोनो दानि बायनाया बेलतला बाजारावहा ओमफ्राय साम' आरो गामिनिफ्राय मैखुन लाबोफादों नों माथो मैखुन जानो लुगैदों नो मैखुन लाबोफादों बेनिनो लागोन आं मैखुनखौ दा थांना जाहैनो हागोन दा थांना जाहैनो हागोनानो आरो कलेजनि ड्रेसखौ जि मोजां नुखादो समायदो मैनाजो समायदो नामा कलेजनि ड्रेसा समायदो मैनाजो दिनैनो फार्स्ट थांदों ना मैना कलेजाव नोङो खुलिनायनिफ्राय दिनैसो फार्स्ट थांदों आरोना खुलिनाय माने गेजेरावनो माबा जाना थाबायना लकडाउननि थाखाय बन्द जानानै थाबाय ओमफ्राय दिनै फार्स्ट डे आरोना क्लास गैया माबा गैया जबाय दङ ओमफ्राय फैबाय दा थांसै शपिं खालामनो नामा दा शपिं खालामनो थांगोन नायनो थाखाय दानो फैदों मोनाब्लियाव नङा दा एसे थाबनो थांनांगोन मोनाब्लियाव थांबा हर जागोन मा लाबोसोदो नायलाय साम' मैखुन मेथाइ न'आव जेनथेन मोनफैबाय मैनानिखौ मोखांखौल' खावसे Hi guys Iman kurung Boleh. Ada ya bahan pasar sama ini. Sini bang ini nih. Kau ini. Kasih sih. Suwen nama lah, suwen nama. Damu yang kain ini ya sama kita dalam nih ke. नै मोनफैनानै रसुन सेलायबाय दं सामब्राम गुफुर सेलायगासिनो बेदर संनो थाखाय ओमफ्राय दा अमा बेदर संनांदों ना थाव होबाय ओमफ्राय अमाया रुखाबाय अमाना इ बयलारसो खोमा इ बयलार ओमफ्राय नैबेसो अमाया नै अमा रुकिया है आलु सामब्रामखौ अमा बेदरनिबो लेमनांगौनो ओमफ्राय माबा दाउ बेदरनिबो लेमनांगौनो केक जानोसै नै ओइखौ बिसिना आमैना जा मोनसे जा सयाने ताल' ओइया तलत आला आंनिखौ माया खावसे इनि सिंनिखौ ला सयाना इ मोनसेखौ जाथो दे
जा आं पेकेटखौबो सेला नांलाजोब्बाय नोंनाव खिथियाव जानोसै आं tamam kuat na Sun kuat दायो जोङो बयबो ओंखाम आरि जाखांजोब्बाय बिनिफ्राय आं दायो मोखां सुनो नागिरदों नै दै आजावगासिनो पाइपआवहा फैगासिनो दैया ओरैबायदि गुसुखा दैया एकदम माने फ्रिजनि दै बायदि आरोना ओमफ्राय जोङो दायो शपिं खालामनो थांनो ओंखारदों नोंथांमोना नेक्स्ट ब्लगावहा नुनो मोनगोन शपिं ब्लगखौ दायो बे भिडिअआ बांद्राय गोलाव जागोन ना स' बाय बाय